जोंनि आइ आफा अननानै एखौ नुयोब्ला एसे जि नाम्बार होदों बेयाव अननानै कन्टेक्ट खालामनानै हरो लाबोफिनो आं रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावनि सिगाङाव आं रिकुवेस्ट बेखौ अननाय लुबैदों आरो मोनसे खोथा जोंनि हारियाव आं लाजिनाय मोननानै सिगाङाव होआखैमोन जोंनि बर' हारिनि मोनसे कालचार बायदि जाबाय नालाय आं गोबां लाजिनानै थादों आङो मोनसे कालचार बायदि खालामबाय जोंनि हारिया होननानै आं सानै थादों मिडियायाव आं होनो गोसो गैयामोन नाथाय उफाय गैया अननानै गिबिसिन राव आंखौ रायजो राजा नोंथांमोना आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो दा आंनि हिन्जावा खारनानै दङ दा अबाव दं बेखौ जेबो मिथिनो मोनाखै दिनैसिमाव थांनाय 21 थारिखनिफ्रायनो खारनानै दङ दा दिनैसिम जेबो खबर गैया बेनिखायनो आङो दा जानो थानो मावनो दांनो आरो फिसाफोरखौ लिरनाय फरायनाय गासैयावबो आङो गोबां उसुबिदा खस्थ' मोनबाय बेनिखायनो गथ'आ जाबाय 4 बोसोर जाबाय नाथाय दा हनै स्कुलाव थांनाय जानाय लोंनाय जेबो गोजोना जानानै दङ जेरैबो उसुबिदा बिमाखौ नागिरबाय थायो नामा गथ'आ बिमाखौ नागिरबाय थायो गथ'आ बिमाखौ नागिरनो माने दा नै सिन्थाजों एसे बोरैबा जाया लोङा खालामबाय थायो मानसिया हारसिं गोदाव सोराव हाग्रा बंग्राबो थांलाबायनो नागिरो दा नायनो थाखाय मानसिबो गैया दा न'खराव आंहाबो रावबो मावनो गैया आं हारसिं थानांबाय थायो मा नाम नोंना बुरैनि नामा मा नाम आंनि हिन्जावनि नामा जाबाय माइनाव बसुमतारी आंनि नामाव जेनेबा बसुमतारी जायो गावसिनि टाइटेलावबो बरगयारी ओमफ्राय जायखिजाया आङो दा सानदों रायजो राजाफोरनि अननाय मोनगोन साननानै आङो दा दिनै मिडियानि गेजेरजों खावलायनो सानबाय आं मिडियानि गेजेरजों आङो बेबादिनो होनोबो सानाखैमोन आङो बेबादिनो गोबाव सम जानायखाय जेबो राहा मोनैखाय जेबो खबर मोनैखाय आङो दा मिडियानि सिगाङाव फैनो गोनां जाबाय नाथाय आं बे मिडियानि सिगाङाव आं फैनो गोसो गैयामोन दिनै बेबादि जेबो खबर मोनैयाव जेबो बेबादिनो आं जेबो मिथिनो मोनैयावहाय बेबा बबाव दं बेबा बबाव थांदों बेखौ आं जेबो मिथिनो मोनाखै बेनिखायनो दा आङो रायजो राजा नोंथांमोननियाव आङो दा बे आंनि हिन्जावखौ बबेबा जायगाफोराव नुसनबायोब्ला बबेयावबा खामानिफोर दामानिफोर मावनानै दङब्ला अननानै गुरैयै आंनो बिदिनो कन्टेक्ट नाम्बारावहाय हरना होबानो जाबाय फनफोर रायलायोमोन नामा सिगां सोरबा हौवाफोर आं बे फनफोर रायलायनायफोरखौ सिगांथारावहाय मोनोमोन नाथाय दा आं बेखौ आंथ' न'आवबो थानाय जाया आं बेखौ जेबो मिथिया दा बियो सोरजोंबा दं ना गावनि जाथि खुरमानाव दं ना बबेबा थाखोमानानै दं आं बेखौ जेबो मिथिया नाथाय गाव बुंनाय बादिब्ला आं रावजोंबो फैयाखै आंखौ हौवाफोरजों फैदों साननो नाङा होननानै बुंहरदों नाथाय आंबो बेखौहाय दे गनायनानै लादोंमोन नाथाय बियो आंनो दिनैसिमाव खेबसेबो फनबो रायलायाखै आरो SMS बो हराखै बेनि थाखाय आं दा गोदाव सोराव जानानै दं थांनायनि सिगां माबा मोनसे बुंलांदों नामा नोंखौ बियो जेबो नङा जायखिजाया गावसो मा साननानै थांदों आं बेखौ जेबो मिथिया जायखिजाया बियो गाव हारसिङै खारखोमानानैसो थांदों दा मा खावलायगोन नोंनि बुरैखौ न'सिम फैफिनजानो आङो जिखि जाया आङो फैजानायखौ लुबैयो नाथाय आङो बिदि गारनायखौ लुबैयाखै गारलायनायखौ आं सानाखै आं माब्लाबा बेफोरबादिखौ साना आङो दा आं फैजानो लुबैयो आं मालाबाबो गारनायखौ सानाखै बे उन्दै गथ'खौ लानानै आं मा खालामनो न'खराव आंहा रावबो गैया आं दिनै गोदाव सोराव जानांबाय नाथाय आं बेबादि जागोन होननानैबो सानाखैमोन अननानै जायखिजाया मानोबा बे न'खरसिम फैफिनदों मानोना आं बेबादि फिसा फिसा गोरोन्थिनि थाखाय आङो नासयजादोंब्लाबो आं जेबो सानाखैमोन नाथाय
बे माइनावासो आंखौ मा सानदों नाथाय बिनि गासिबो साननाय हनायफोरखौ आं मिथिनो लुबैदोंमोन नाथाय बे आंजों खनसेबो रायलायहरा नाथाय बेनि थाखायनो आं दिनै गोदाव सोराव जानानै मिडियानि गेजेरजों आङो दिनै फोरमायनो गोनां जाबाय अननानै जेरावखि थाया मानो माइनावा बे न'खरजों फैफिनथों आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जेरावखि थाया मानो जेरावखि लोगो मोना मानो अननानै हेफाजाब खालामदो जायखिजाया जेरावखि लोगो मोनो जेरावखि नुवा जाया बे माइनावखौ हमनानै हरनो हायो एबा खोन्थाहरनो हायो जायखिजाया आङो 20,000 बान्था होनाय जागोन गोजोन्थों। आं मा होनबावनो दा जोंनि फिसालानो बुंनांगौ बुंखाबाय दा जों संसार जानायाथ' गावसोर सानैजोंसो जादोंमोन दा जोंथ' बिहामजोखौ जों अननांगौखौ अनोमोन जों जेबो प्रब्लेम मोनामोन आरो बेवाइ दं बिबोनां दं बिसोरबो बिराद अनोमोन जों रुजु रुमै जादोंमोन गावसोर संसार जानायावसो मा साननानै मारै मारै जालायनानै बेबायदि मा साननानै खारखो जों अननानै जों होआखैमोन मिडियायावहाय फैफिनथों होननानै आरो आंबो अननानै माइनावखौ सानसे खनसे रायलायनो मोननायाव आङो रिकुवेस्ट खालामदोंमोन फैफिनदो बिहामजो नोङो नोंनि फिसायासो देरसिन फिसाया देरसिन नङा होननानै खेबसेखौ नों फैफिन होननानै आरो गोबां मानसियाबो रायजो राजाबो रिकुवेस्ट खालामदों फैफिन जोंहा बाव रायजो राजा दं मण्डलि दं समाज दं थाना दं बेयाव होनांगौमोन होननानै जों गोबां बेखौ बुजायहरदों रायलायदों नाथाय होमब्लाबो बियो गनायाखै मा साननानै थांखो आं बेखौबा बुंनो हाला बबाव थांदों होननानै सन्देह खालामदों नोंसोर आं दा थांनायखौथ' सन्देहखौनो आं बुंनोनो हाया बबाव थाहैदों दा बेखौहाय ओरैनो सिगां बबावबाफोर थांनो गोसोखांबाय थायोमोन नामा थांनो गोसोखांनाया माने लोगोफोरनि सिगाङाव होनोमोननो खामानि मावनो थांलाबायनोसै आं थाला माला बायदिसिना होनोमोननो आं दा बेखौहायबो बुंनो रोङा दासो लोगोफ्रा एसे साफा सानै खोन्थादों ओमफ्राय जोंथ' रायलाया फिक्स खोथाखौ दा गाव मा सानो आंबो रिकुवेस्ट खालामदों फैफिनथों बे बिहामजोआ बेसेबांखि थाया मानो आंनो नांगौ बे बिहामजोखौ आरो गावनिनो न'खरखा हाजारब्लाबो फार्स्टनि हाबा जानाय बायदि जाखाया गाव मा सानो उनावहाय जों गाव लाबाबो लायाबाबो जों बेखौ फैफिनजानो लुबैदों मोनसे रायलायनो लुबैदों बेखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनाय थादों अननानै आं बारा गोलावखौबो आं बुंनो हाला आंनि गोसोआवसो आं दंसै जों बे फैफिनोबा जों माबा मोनसे जागोन माने आं फैफिनजानो लुबैदों बे बिहामजोखौ फैथोंसै अननानै माइनावा जेरावखि थाया मानो रायजोनि आइ आफा अननानै बेखौ नुयोब्ला एसे जि नाम्बार होदों बेयाव अननानै कन्टेक्ट खालामनानै हरो लाबोफिनो आं रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावनि सिगाङाव आं रिकुवेस्ट बेखौ अननाय लुबैदों आरो मोनसे खोथा जोंनि हारियाव आं लाजिनाय मोननानै सिगाङाव होआखैमोन जोंनि बर' हारिनि मोनसे कालसार बायदि जाबाय नालाय आं गोबां लाजिनानै थादों आङो मोनसे कालसार बायदि खालामबाय जोंनि हारिया होननानै आं सानै थादों मिडियायाव आं होनो गोसो गैयामोन नाथाय उफाय गैया बोथोरखौ लानानै गोबां समस्या जाबोयो आजिखालि मोजां गाज्रि मानसि दं बिनि थाखाय आं फिसाला लिंहरनायलाय होनाय जाबाय।